नोंथांमोना नायलांदो माने गैयामोन आरोखि ना मैया सानसेल' जादों दै फैनाया मैया सानसे जानायावनो माबायदि जादों दैया नायदो अयथासार अखा हानाय ना लोगोफोर नायलांदो नोंथांमोना अब्ला भिडिअखौ मैया सानसे दाखालि गैयामोन आरोखि ना दैयानो बहाय माने मोसौ खाजायोमोन बे दंलायाव ओमफ्राय नै मैया सानसेहायनो बरथिक जाबाय दैया ओरैनो बरथिक जाजोब्बाय गैया मासेबाव